माखासे खेत्रआवहाय गोबां माने फेक इनकाउन्टार खालामबोनाय बिटिसियावहाय दा जेबो गैया जायनाखि बिटिसि 6 शिड्युल बेयो टटेलि डिस्ट्रय जाजोबनो थांगासिनो दं एक्चुअलि माने आं पार्सनेलि आं हारसिङै माने मोनसे पलिटिक्स हान्जाजोंहाय आं एक्टिभ जानानै खामानि मावबोफेराखैमोन आरोखि ओमफ्राय दा थेवबो माने जायनाखि जोंहा हाग्रामा महिलारि सारखौहाय माने सिफ खालामफिननो थाखाय आरो खाम्फा बरगयारि सारनोहाय माने भट होनो थाखायनो नैबे जोङो माने लाइमोनफ्रा जयेन जानाय जादों एक्चुअलि जों बयबो मिथिखायो बिटिसियावहाय दा जेबो गैया जायनाखि बिटिसि 6 शिड्युल बेयो टटेलि डिस्ट्रय जाजोबनो थांगासिनो दं दा माबोरैहाय डिस्ट्रय जाखो होननानै जों साननानै नायोबा जोंहा जायनाखि माखासे खेत्रआवहाय गोबां माने फेक इनकाउन्टार खालामबोनाय आरो बेजों लोगोसे माखासे बर'फोरनि जानाखि मोन्थाय जोंहा फरेस्ट राइट एक्ट मथे जानाखि जोंहा माने हाजो ओनसोलावहाय खारखानानै थानो मोननाय मोन्थाय दं आरोखि दा एक्चुअलि नैबे बुस्थुआहाय लासै डिस्ट्रय जाबोनायजों लोगोसे जायनि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ नैबे बिटिसिखौ हेन्डेल खालामबाय नालाय जायनि थाखाय जोंहा आसाम गभर्नमेन्टआ जेखि खालामा मानो सहायनानै थानो गोनां जायो आरोखि बर'फ्रा जायनि थाखाय माने फिसा साइकेलजोंहाय बन लानानै फैबाबो माने इनकाउन्टार खालामजानाय दा एक्चुअलि नैफोरो माने जोंहा बिटिसि गभर्नमेन्टआ हेन्डेल खालामनो हानाय गोहो दं आरोखि जायनाखि सिगांनि जोंहा चिफ मिनिस्टार जायनाखि हाग्रामा महिलारि सारा दा नैबे खेत्रआवहाय लासै डिस्ट्रय जाबोनायखाय माने जों लाइमोनफ्रानो माने बिटिसिखौ प्रटेक्ट होफिननो थाखाय माने ओंखारबोनाय जादों आरोखि एक्चुअलि 6 शिड्युला माबोरैहाय डिस्ट्रय जादों होननानै बुङोब्ला जोंहा जाखिनि जोंहा फरेस्ट एरियायावहाय गोबां रां आरजिनो हायोमोन आरोखि जोंहा सिगां बिटिसिनि जानाखि रेभिनिउ बेखौ कालेक्ट खालामनानै जोंहा बिटिसियावहाय गोसोबायदि फाउन्डेसन गायसननो हानाय केपासिटि दंमोन आरोखि दा एक्चुअलि जोङो मोनफ्रोमबो जोंहा फाउन्डेसनाव नुनो मोनो जे जानाखि गभ अफ बिटिआर होननाय लिरनाय नुनो मोननाय नङा आरोखि मानो होनना बुङोब्ला बैफोर स्किमा जाहैबाय माने आसाम गभर्नमेन्टनिफ्राय अलरेडि फैनाय आरोखि मानो होनना बुङोब्ला बेयाव गभ अफ आसामसो थागोन बेवहाय गभ अफ बिटिआर होननाय मोनसेबो बुस्थु गैया आरोखि दा माने बेफोर फरेस्ट एरियाफ्रा जोंना माने फरेस्टनि रेभिनिउ कालेक्सना डिस्ट्रय जाबाय नालाय दा बेनि थाखायनो माने आसाम गभर्नमेन्टआ बेखौ गायसनहरफिनबाय आरोखि जानाखि जोंनि बिटिसिनि जानाखि माने रेभिनिउ बेखौ लानानै थांफिनजोबनाय जाबाय आरोखि दा बिटिसियाव जेबो गैया नङा होमबा नैबे जेबो गैयिनि थाखायनो जों लाइमोनफ्रा माने प्रटेक्ट खालामफिननो थाखाय बिटिसिखौ नङा होमबा जानाखि हाग्रामा महिलारि सारखौहाय सिफ खालामफिननो थाखाय बिटिसिनि बेनि थाखायनो जों ओंखारबोनाय जादों आरोखि मा थांखि लानानै फैनाय जादों नोंथांमोना दिनै बिपिएफ हान्जायाव दा बे थांखिफ्रानो बेनो आरोखि मानो होनना बुङोब्ला जोङो माने लाइमोनफ्रा ज' जानानैहाय जानाखि बिटिसिनि फिसा फिसौ खामानि आरो बेजोंनो लोगोसे बिटिसियावहाय माने सान्थि लाबोनो थाखाय दा एक्चुअलि सान्थि होननानै बुङोब्लाबो जों माने फुललि सान्थिखौ मोनजोबनो हाया आरोखि जेब्ला माने रांखावरि बिथिङावहाय ल' जायो अब्ला जों फुल सान्थिखौ मोननो हाया आरोखि नङा होमबा दा बेखायनो जोङो लाइमोनफ्रा ज' जानानै खौसे जानानै हाग्रामा महिलारि सारखौहाय सिफ खालामनानै आरोखि ओमफ्राय जों बेयावनो माने बिटिसियावहाय खौसेयैनो माने फिसा फिसौ खामानिफोरखौ मावलांनो आरो बेजोंनो लोगोसे गोजोन सान्थिखौ लाबोनो थाखायनो जोंनि बे बिपिएफआव जयेन जानाय जादों आरोखि কি হে বকুল মোক চোক গোপনা আহিছা যে তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয় তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ ঠিকেই কৈছ এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনবাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া তই জাননে এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে ৰাইজে ভোট দিছিল নহয় তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া তাকেহে বিটিচিয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি বিপিএফৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ